बेनो बेयाव जि गांसे गुफुर बनानै दालागै फैसा लाख'नानै होनलांलै दा दैया देरबाय नामा दैया देरना होबायलै दसेनो बया मानसि जाबाय ना दुर्गा फुजायावबो बिदि मानसि जाया खोमालै दुर्गा फुजायावबो जायाथ' दैनि उनाव उनाव खुलुमलै टेस्ट खालामबाय ना फिसिग्राखौ जायगाखौ जिंखियावथ' गोदोबाय नामा जिनिसालाय माबोरै मोनदांनाय बुस्थु दै सिङावसो ना नोंहा जौ खांदोंमोन माथो माथो नुहुरास' नुहुराखै गिदिरथार नामा जिनिसालाय फैद' बायबाय बायबायबा जाला दे आंनि मोनो गारलाय नामा नाङा बायलांबाय दानि खोनायनायाव माथो गार'खादोंब्रा बेसे गिदिर बेसे गिदिर गिदिर एसे दिनसेयाव ट्राय नङा एसे स्रों जेनेबा एसे ओंखारदोंमोन आरो ना आं मोजां नाथाय दानि फुङाव दैनि सायाव दंमोन एसे सायाव नोङो सिङावनोखा सिङावनोखा ओमफ्राय दा दिनैबो नुजादोंमोन दिनैबो दङआनो दानि जोङो 7थासो समायाव जों ना बेफारि गोजा बोखांनो जुजिबावदों मा जाथाव इयो दा जोंनि नुनायाव शिबनि आकृति आरो शिबनि खर'खौ नुनाय बायदि मोनो आरो दांग्रोमनानै मोजाङै नायोब्ला बेखौ मा दिहुनगोन नामा दा बेखौ जोंखौ ओरैहाय खोन्थादो आरो जों रायज्लायना गासिबो जमायैनो जों गुरुनाव नायखांनो थांग्रोनि नायखांनानै मा खालामनो हायो हाया बेखौ जोंफोरो रायज्लायनानै गुरुनाव नायनो थांदोंमोन बोखांगोन आरो ना दिनै थारमाने गुरुआ जोंखौ ओरै खोन्थादो आरो जे इ दैयावनो थाबाय थागोन नोंसोरो खानथाम फुजा होनांगोन दिनै मंगलबार ना शनिबार मंगलबार शनिबार खानथाम फुजा होनांगोन होननानै जोंखौ गुरुआ खोन्थाहरदों बेनिफ्राय जोंखौ बे मा खोन्थाहरनायलाय जोंफोरो आरो रायज्लायबाय दे होमबा जों बेखौनो खालामनोसै जों गुरुखौनो हमदोसो ओरै होननानै जोंफोरो रायज्लायनानै दा दङ आरो मा गाथोन इयो रुपहि गाथोन गासै दिनै रायजो राजाफोरा फैदों माने गासै दानि जों खोथाबाय जे बेहाय शिव मन्दिरनि शिबनि खर' नुजाना दं होननानै जोंफोरनो खोथाबाय नालाय गासै रायजोआनो दा नुजाफैबाय आरो बेयाव नायफैबाय दङ दा बेखिनियानो बुंनो गोनां नंगौ ব্যৱস্থা লৈ আছো ইয়াৰ কাৰণে ব্যৱস্থাটো অলপ ভালকে ল'ব লাগিব না
बै सायाव फैदोंमोन सायावनो दंमोन नामा ओइ हान्थुसेयाव दंमोन दा नुलास' सानथाम फुजा होनांगौनो सानथाम फुजा होनायनि उनाव हारसिंसो जोंजों फैफागोन इयो बे मन्दिर लुनो होदो जोंखौ नंगौ नायखांखांबाय नायखांबाय मा होनना बुंदो बिस्थिबार सनिबार ओमफ्राय समबाराव फुजा होनो सानथाम बेनि उनाव जोंजों फैफागोन नैयो मैया खैथासोआव नुजादों होनदो मैया सानजौफुआव 1थासोआव आरो दिनैबो फुङाव नुजादोंमोन नुजादो दाबो नुजाबायनो दङ नुजाबाय दं ना दाबो मानसिफोरा बुदान दांफैदोंमोन ओमफ्राय हायाखै दिखांनो दांजायोबो ना दांजायो माने सिङाव हाबलांगासिनो दं माने हाबाखै दा ओइ नर्मेलाव दङ थारमाने बालाखिनिया खुरलांबाय नालाय एसे गोथौ जादों आरो ना माने उन्दुना दंना ना सिदा दङ सिदा साहा मोखां जाना दं साहा मोखां जानानै दङ खाफालि सिनाबो साहाखिजाय नंगौ खाफालनि सिन दङ आरो ना खाफालि मोनथाम सिन थाया होमबा शिबनिया बबेनिफ्राय फैदों नोङो आं ओइ माधबपुरनि ना बेबारि जोङो बिथांमोना गासै लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैदों दा मा फोरमायो आंथ' बिदि हाबनानै नायनाय जायाखै दा दा मालायफोर बुंनायखौ नायबाय दं आरोखि नुदोंमोन आं नुदों गोबां मानसि जाबायस' ना दसेनो नाना जय शिव शंकर की जय जय बाबा जय शिव शंकर की जय यार लोगों की इच्छा से ये लोगों एने उठा बोलो पानी तो ही बंद करना लगे बया मानसि जाबायस'लाय
मानो थाखा फैसा होसिना बोले जाबा लागे Ai nu sen ding mơ, sen lang nữa thì mừng nữa. Nu sen gräser mon. दे एसे फुजाफोर होनानै लाबोदोंनानै बोरिया मानसिया खांना दोनदों निउस लाइभआनो फैया नुदों भिडिअबो फैया इउटिउबारसोलै इउटिउबारसो बै माबानिया फैयासै माबायदि मोननाय फैदो दैमायाव Bom Bholenath Bom Bholenath Baba Shivo Bom Namo Shivaya Apa nama? Haya Apa itu? Bom Namo Shivaya Bom Namo Shivaya Har Har Mahadev Ganesha Oi, udah nanda. Go. Agak video kan. Ini malah kurang mas. Kita salam hari. Oh ya tuh, keluar baik tuh. Oh iya, video lagi sih. Aku beli siapa dong?
আপোনালোক আছিলে না এই আছে গৌৰা মণ্ডল ৰবেন বড়ো ৰগেন বড়ো আৰু কি গৌৰা মণ্ডল গৌৰা মণ্ডল আৰু ৰবেন বড়ো পূৰ্ণ আছিল